Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैबो चेनेलखौ गिबियाव बे समाव बरनायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा जोंहा गोदान साख्रि ओंखारदों दै लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय दा बे जोंहा थार्ड ग्रेडनि लोगोफोर नन टेक्निकेल आगोलहाय जोंहा सिगाङावबो ओंखारदोंमोन बेनिफ्राय जोंहा दासिमबो बे ग्रेड 3 नन टेक्निकेलनि आरो टेक्निकेलनि बिनि रिजाल्टखौ दासिमबो होनो हायाखै लोगोफोर दा गोदानैहाय थार्ड ग्रेडनि जोंहा नन टेक्निकेल लाइनावहाय हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैबावदों दै लोगोफोर दा बे जाहैबाय जोंहा हेल्थ एडुकेटर जुनियर एसिस्टेन्ट एकाउन्ट एसिस्टेन्ट काम एलडिए बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्कारावहाय दं दै लोगोफोर दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय 12 तारिख सेप्तेम्बरनिफ्राय 21 तारिख सेप्तेम्बराव लास्ट डेट जागोन दै लोगोफोर दा बेवहाय पस्टखौहाय रानदों नायबानो जाबाय पस्ट 2 हेल्थ एडुकेटरावहाय टटेल 78 पस्ट दं बेनिफ्राय आनरिजार्भ सल्युसन एससि साबा एसटिपि 8 जन एसटिओ 4 बेबायदि दं दै लोगोफोर बेनिफ्राय जोंहा हेल्थ एडुकेटरावहाय टटेल 78 जाबाय बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट आरो एकाउन्ट एसिस्टेन्टआवहाय 72 ता पस्ट दङ बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्कारावहाय जोंहा 41 ता पस्ट दङ टटेल जोंहा बेवहाय 191 पस्ट दं दै लोगोफोर टटेल दा नोंथांमोननि पे स्केलाहाय नायबानो जाबाय नै हेल्थ एडुकेटरावहाय नोंथांमोनाहाय एडुकेसनेल क्वालिफिकेसनखौबो नायनानै लाखाबानो जाबाय ग्रेजुवेट नांथारगोन दै लोगोफोर डिग्री पास जाथारनांगोन बेनिफ्राय 6 मान्थ्स नोंथांनाव कम्पिउटार डिप्ल'मा सार्टिफिकेट थाथारनांगोन दै लोगोफोर अब्लासो नोंथांमोना हेल्थ एडुकेटरावहाय एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय सेलारि नायदो 14,000 निफ्राय स्टार्टिं जागायनानै 70,000 सिम जाहैगोन लोगोफोर जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय एकाउन्ट एसिस्टेन्ट काम एलडिए आवहाय नायदो बेयावबो ग्रेजुवेट नोंथांमोना जाथारनांगोन 6 मान्थ्स कम्पिउटार एप्लिकेशननिफ्राय नोंथांमोना सार्टिफिकेट थानाय जानांगोन एखे लोगोफोर सेलारियाहाय नायनानै लाबानो जाबाय बेसिक हेल्थ वार्कारावहाय नै बेयावबो ग्रेजुवेट बिदों 6 मान्थ डिप्ल'मा कम्पिउटार एप्लिकेशन थानाय जानांगोन बेयावबो सेलारिया सेम दा लोगोफोर नोंथांमोननि माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया दंबावो दा बेवहाय नोंथांमोनाहाय एसटि एसटिपि अल क्लियार नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो हागोन बेनिफ्राय एसटि एससि फोराहाय 45 इयार्ससिम हागोन आनरिजार्भआहाय 40 इयार्ससिम ओबिसि एमओबिसि फोरा 43 इयार्ससिम पिडब्लिउडि केन्डिडेट्सफोराहाय 50 इयार्ससिम हागोन दै लोगोफोर बेनिफ्राय एज लिमिटखौ नायबानो जाबाय नै लोगोफोर बेवहाय होखादों बेसेबां समसिमाहाय समनिफ्राय हागोन होननानै 1 तारिख जानुवारि 2025 निफ्राय दा माखासे अनलाइन एप्लाइ प्रसेस नोंथांमोना बेखौ खालामबानो जाबाय दै लोगोफोर बे अनलाइन प्रसेसखौहाय नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय दा एप्लाइ खालामनाय प्रसेसखौहाय आङो भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवहाय लिंकखौहाय पिन खालामना होना दोनगोन लोगोफोर नोंथांमोना बेयाव थांनानै खालामबानो जाबाय आरो रोंथाराब्ला नोंथांमोना बे लिंकआव फैदो बिनिफ्राय नोंथांमोना गोदानथार नालाय लोगोफोर नोंथांमोना निउ रेजिस्ट्रेसनावहाय खालामबानो जाबाय लोगोफोर नै बेवहायनो बे निउ रेजिस्ट्रेसनावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय दा बेवहाय क्लिक खालामना होनानै नोंथांमोनाहाय बेबायदि मोनसे फर्म मोनगोन बेखौहाय नोंथांमोनाहाय मोजाङै गाइडलाइन्सखौहाय फरायदो बिनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय नेक्स्टआवहाय क्लिक खालामना होबावबानो जाबाय दै लोगोफोर नेक्स्टआव क्लिक खालामनानै नोंथांमोनाहाय नैबे माखासे बेवहाय केन्डिडेट्सनि पार्सनेल इनफरमेसन बिदों बेखौहाय फारि फारि नोंथांमोना होलांबानो जाबाय बेनि अब्लानो नोंथांमोननि फाइनाल साबमिटआहाय जागोन आरो नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसआहाय जागोन बेवहाय माखासे नोंथांनि फट' बेनिफ्राय नोंथांनि सिगनेचार बेखौहाय नोंथाङा आपल'ड खालामना होनांगोन दा बेवहाय बोखारदों बेवहाय गासै इनफरमेसनखौ होजोबनानै नोंथांमोनाहाय बेवहाय साबमिट खालामबानो जाबाय दै लोगोफोर बेखौ आं गासै खिन्थाहरोब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जायो लोगोफोर बेनि थाखाय नोंथांमोना बेखौहाय अनलाइन एप्लाइ प्रसेस हिसाबै नोंथांमोना मबाइलजोंबो खालामनो हायो आरो नोंथांमोना मोजां अनलाइन दखानावहाय थांनानै नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय दै लोगोफोर दा बारा गोबाव सम गैला लोगोफोर नै 21 तारिख सेप्तेम्बर दै लोगोफोर लास्ट डेटआहाय बे पस्टआहाय 191 था फैबावदों लोगोफोर टटेल हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्दारावहाय नोंथांमोना जब्स मावनो मोनगोन लोगोफोर थार्ड ग्रेडनि नन टेक्निकेल लाइनावहाय दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय दा नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरना शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौबो गोबाङै साबस्क्राइब खालामना लायाखै दै लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ नायनानैल' गालाङो 90% नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो फिउचारावबो इनफरमेटिभ लेटेस्ट आपडेट्स भिडिअस मोनलांबाय थानो हायो स' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसेबाव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल